खुलुमबाय जोंनि बर' खौरां नायगिरि साफ्रोमनिसिमबो। जों दा दंफैयो उदालगुरि नलबारियाव APSc अर्थात CCE आनजादजों खुंजानाय बे आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिथां निजोरा बाग्लारि बिथांमोननि न'खराव फैदों। मानोना बिथाङा बर' मिडियामाव फरायनानै बिथाङा अर्थात बर' बिजोंजों फरायनानैबो बिथाङा जे सासे गोजौ थाखोनि एबा गोजौ मोनसे सार्भिस एबा साख्रिखौ बिथाङा मोननो हादों। बिथांनिसिम जोङो थांनि बिथाङा मा बुङो जों बे समाव खोनासंना लानि। लाग्रोबाय जोंनि बर' खौराङाव। खुलुमबाय, गोबां साबायखर। नोंथाङा बिदिनो बर' बिजों फरायनानैब्लाबो नोंथाङा दिनैनि समाव जे सासे गोजौ मासि एबा गोजौ थाखोनि साख्रिखौ नोंथाङा मोननो हाबाय APSc आनजादनि गेजेरजों, मा बुंगोन? खुलुमबाय। बे रिसेन्टलि रिजाल्ट होनाय APSc CCEआव आङो एसिस्टेन्ट अडिट अफिसार हिसाबै आङो मोननो हादों। आङो LP स्कुलाव फरायदोंमोन, अर्थात बर' मिडियाम। क्लास 10 सिमहालागै आङो पियर बर' मिडियामावनो फरायदों। आंनि बुंनांगौआ बेसो जे मिडियामा कुनु मोनसे बाधा जानो हाया। मोनसेल' जोङो मोजाङै गोसो होलांनांगौ जे इंलिसखौ जोङो मोजाङै गोसो होलांनांगौ। जोङो जुदि गुदि क्लासनिफ्रायनो इंलिसावहा मोजाङै जुर होनानै फरायलांबाय थायोब्ला बाखि आयदाखौथ' बर' मिडियामाव बुजिलांनो गोरलैसो जायो। आरो आंहा 11निफ्रायनो जितु आं इंलिस मिडियामावहा आं फरायबाय, थ' 11आवहा एसे गोब्राब मोनो बर' मिडियामनिफ्राय थांनायफोरा। नाथाय नाजानाय थायोब्ला जाफुङै जेबो गैया, हायो। आंनि प्रिपेरेसन खालामनाया, आङो उन्दै समनिफ्रायनो आङो मोजां साख्रि लाथारगोन होननानै आंहा मोनसे थांखि दंमोन आरो। जिहेतु आङो बुहुत मोनसे दुखिया न'खरनिफ्राय आङो बिलं खालामोमोन। नाथाय थांखि लानाया माब्लाबा जाफुङा, माब्लाबा गेजेर बैसो समावहा बायदिसिना अनेक जाहोननि थाखाय। थ' जेब्ला क्लास 10खौ आङो मेट्रिक पास जादोंमोन जोंनि उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय, आंनो सेथि बर' मिडियामनिफ्राय फार्स्ट डिभिजन आं मोनजेनदोंमोन। बे समाव आंखौ सार मेडाम मोना गोबां माने थुलुंगा होदोंमोन। आङो बे समाव सानदोंमोन जे आङो एडमिनिस्ट्रेटिभ बे सिभिल सार्भिसखौ आङो होगोन होननानै। नाथाय आङो टेट एग्जाम जानायनि उनाव टेट पास खालामनानै LP स्कुलावबो मावदोंमोन आरो हाइ स्कुलावबो दायो मावनानै दङ आङो। बेबायदिनो आङो फरायोमोन। गेजेर ससेयावनो आङो होदोंमोनबो प्रिलिम्स, नाथाय आङो उथ्रिसारनो हायाखैमोन। बे एबार पास जानायखौ जुदि आङो बुंनो थाङोब्ला प्रिपेरेसना जेसेबांखिनि खालामनांगौ आं बेसेबांखिनि खालामनोबो हायासै, आं सम बारा होबांनो हायासै। नाथाय आङो जि सम मोनोमोन आङो सम दिहुननानै फरायोमोन आरो न'नि खामानि मावनाय बा स्कुल थांनानै फैखांनानै हराव बा इभिनिङाव आं फरायोमोन। आङो बे ससेयावनो बुंनो सानदों जे आंनि बे साक्सेस जानायनि आन्दोआवहा गोबांनि बिहोमा दोङो। आंनि हासबेन्ड, आं सेथियावनो बुंनांगोन, आंखौ गोबां सापर्ट होबाय, आंखौ पारमिसन होबाय बे एग्जामखौ होनो थाखाय। आंनि बिहाव बिखुनजो माब्लाबाबो आंखौ हेंथा होआखै, आंखौ थुलुंगा होदों, नोंहा जुदि गोसो दोङोब्ला हो बे एग्जामखौ होननानै। आरो आंनि बिमा, आंनि वेल विशार्सफोर साफ्रोमखौबो आङो थेंक इउ होदों आरो गासैनिबो बेयावहा हेफाजाब दोङो। माने बे एग्जामखौ जि सिलेबास थायो बे सिलेबासखौ फल' खालामनानै फरायनांगौ। बे सिलेबासजों लोब्बा थानाय गोबां बेबायदि दिनै गाबोन मार्केटावहाय बुकफोर ओंखारो, बे बिजाबफोरखौ फरायनांगौ। सेबानि एबा NCERTनि बुकफोरखौ फाउन्डेसन हिसाबै फरायनांगौ, एबा APScनिनो एक्सट्रा गाइड बुकफोर मोनो, बेफोरखौ फरायनो नाजानांगौ। आंबो फरायदोंमोन। आरो बेजों लोगोसे इउटिउबाव एबा अनलाइननि गेजेरजों बेबायदि क्रेश कर्सफोर थायो, बेखौबो लानो हायो। गोबां सहाय जायो अब्लानिया जे गावआ माखौ माखौ फरायनांगौ बेफोरखौ नागिरबाय थायोब्ला सम थाङो माब्लाबा, टाइम वेस्ट जायो। जिहेतु टाइमा गोबां माने गुसुंमोन। आंबो स्टाडि मेटेरियेल्स लादोंमोन, सहाय लादोंमोन आरो गाइड बुकफोरबो आङो फरायदोंमोन। नोंथाङा बिनि अनगायै गुबुन कचिं लानाय जायासै नामा? आं बेबायदिहाय कचिं बबावबा थांनानै बेबायदि लानाय जायाखै, बा गोलाव जि कर्स थायो बेफोरखौ आं लानाय जायाखै। आङो न'आवनो थानानै, जिहेतु आङो हाइ स्कुलाव टिचार मावो नालाय, अनलाइननि गेजेरजों इउटिउब भिडिअसफोरनि गेजेरजों एबा दिनै गाबोन टेलिग्रामफोरावबो थायो सारमोन गाइड, बेबायदि
टेलिग्राम चेनेलफोरनि गेजेरजोंबो प्रभाइड खालामो आरो भिडिअफोर बेफोरखौ आङो नायदोंमोन आरो निउस पेपार फरायनांगौ जुदि सोरहाबा निउस पेपार फरायनो सम गैयाब्ला इउटुबाव फ्रियावनो निउस पेपार एनालाइसिस मोनो बेफोरखौ फरायनांगौ नायनांगौ आं नायदोंमोन आङो बे समाव मुंखौनो सानो आङो SPMखौ आङो फल' खालामोमोन SPM IAS एकाडेमि गुवाहाटीनि बिसोरो मान्थलि मेगाजिनबो प्रभाइड खालामो बे मान्थलि मेगाजिनखौ फैसा होनाङालासे इन्टारनेटनिफ्राय गुगोलनिफ्राय फ्रियावनो डाउनलड खालामनानै फरायनो हायो आरो आं बेखौ प्रिन्ट आउट खालामना लानानै फरायदोंमोन इयुन जोलैखौ आङो जेब्लायबो थुलुंगाखांहोयो मानो होनोब्ला दिनै गाबोननि जुगावहा कम्पिटिशननि जाबाय डिजिटेलनि जुग बै गोदो गोदायनि माइन्डसेटखौ लायालासिनो गोदान माइन्डसेटजोंहा जों आवगायलांनांगौ गासैहाबो अबयसे बे कम्पिटिटिभ एग्जामाव एबा सिभिल सार्भिसाव इन्टारेस्ट गैयाबो जानो हागौ नाथाय जायफोरा इन्टारेस्ट दोङो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ जोंनि बर' कमिउनिटिनिफ्राय गोबां खम अनजिमानि केन्डिडेटफोरासो पास जानो हायो जों मोनथिदोंमोन जे मेन्सआवहाय 141 जन सामथिं बेबायदि मेन्सखौ क्लियार खालामनो हादोंमोन नाथाय फाइनाल लिस्टआव फैदों जोंहा 39 जनाल' थ' बेखौबो जों नायनो थाङोब्ला गोबां खम अनजिमानि बर' केन्डिडेटफोरासो पास जानो हादों जोङो जाहाथे बे फैबाय थानाय इयुन जोलैनि गेजेरजोंनो जोंनि बर' हारिखौबो सिनायथि होनानै गारलांनो हागोन एबा जौगालांहोबाय थानो हागोन फरायसानि सायावसो थायो जेरै जों बुंनाय जायो दिनैनि फरायसाया गाबोननि दैदेनगिरि होननानैहा मोजाङै फरायनो नांगौ जाहाथे जोंनि फिउचारा गावनि न'खरजों लोगोसे गावनि फिउचारजों लोगोसे बर' हारिनि फिउचाराबो जाहाथे थांनानै थायो मोजां जायो एरैनो जौ लोंनाय बा जुवा गेलेनाय गाज्रि खामानिफोराव टाइमफोरखौ वेस्ट खालामालाफानो एबा मबाइल गेम्स गेलेनाय रिल्स बानायनाय बेबायदिफोरावहाय जोंनि युथ्सफोरखौ टाइम वेस्ट खालामनाय नुनो मोनो जोंनि थांखिया फरायनानै मोजां साख्रि लानायजों लोगोसे एबा मोजां बिजनेस खालामनाय खारन फरायनाया गासैयावबो हेफाजाब होगोन साख्रि लानायल' नङा सोरबा मोसानो मोजां मोनो रिल्स बानायनो मोजां मोनो मेथाइ खननो मोजां मोनो बेफोरो साइड थांफाबाय थागोन नाथाय सेथिया आं टिचार हिसाबैबो बुंनो सानो जोंनि फरायसाफोरखौ सेथि जोंनि थांखिया जानांगौ मोजाङै फरायनानैहा मोजां गियान आरजिनानै लानाय बेसो बिथांनि सायाव आंहा फोथायनाय दंमोन आरो बिथाङा जि खस्थ' खालायदोंमोन आं बेयाव सापर्टल' होदों आरो बिथांनो जि सापर्ट होबाय बिथाङा जि हार्ड लेबार खालायबाय बिनिनो फिथाइ मोनदों आरो बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों नोंथाङा गुबुन माबाफोर खामानियाव बेस्थ'था खालामनानै दोनाखैमोन नामा आं सापर्ट खालायदोंमोन बिथांनि जुगार हिसाबै जेसांखिनि मेटेरियेल्स आरो जि हेफाजाब खालायनांगौ बेफोर हेफाजाबखौ आं खालायना होदों थेंक इउ गामिनि सासे सोद्रोमा हिसाबै बिथांनि जाफुंसारनाया मा बुंदों खुलुमबाय बिथांनि जि साक्सेसफुल जों गामि हिसाबै मन्दिरजों गोबां रंजादों आरो बिथांनिसिम जोबोद जों साबायखर बावदों आं मानो होनोब्ला जोंनि बाथाबारि गामियाव APSc पास जानाय सासेबो गैयामोन जुदिबा डक्टर दोङो जेनेरेल दोङो गुबुन गुबुन अफिसारफोर दोङो नाथाय देग्लाय जों 2020 मायथाइयाव सेथि हिसाबै जों गामिनिफ्राय बिथांखौ मोननो हादों बेनि थाखाय जों गामि हिसाबै जों जोबोद बेबायदि रंजानायजों लोगोसे जों हामबाय होनदों बिथांनिसिम जोङो थेंक इउ आनजादखौ उथ्रिसार जानो हाबाय नोंथाङा मा बुंदों आं बिथांनि बेबायदि गोजौ थाखोआव उथ्रिनायावहाय आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनब्ला गोबां खस्थ' खालामदों बे खस्थ' खालामनायनि फिथाइखौ दायो मोननो हाबाय आरो जों बेबायदिनो जों न'खर हिसाबै जों इसोरनियावबो जों आर'जआव दङमोन आरो आंनि बेक्तिगत जिबनावबो आङो बेखौ सुंग्रिबाय थायोमोन रिजाल्ट मोननायसिम आङो आर'जआव बिदि थाबाय आरो बेनिखाय बे गोथां इसोरनानो बेखौ माने बिदि इस्सा बायदि बेबायदि मोनबाय बेनिखाय हामबाय होनदों आरो नोंथाङा बिखुनजो जानानै बिथांखौ गोबां गोब्राब खामानियाव बाहायाखैमोन नामा फरायनो थाखाय सम होदों आरो गावनि गथ' बायदि साननानै गावनि गथ' बायदि आं सानो बिदि आरो थेंक इउ दिनै साक्सेस जानो हाबाय जों बिराद गोजोननाय मोनदों आरो जों बेबायसा गोजोननाया बयनि थाखायबो मोजां होननानै आं सानदों आरो हसायनो जोंनि न'खर परियाल भागि आरो गामि गासिबो जों गोजोननाय मोनदों आरो नोंथांनि बिहामजोआ साबेसे आंनि बिहामजोआ सानै
बे उन्दैसिन आरो बे उन्दैसिन उन्दैसिनखायसो बांसिन अनो खोमा गासैखौबो अनो खम बारा नङा आरो खम बारा नुवा थेंक इउ दे